दायो गथायनानै होलांनायसै आरो नै बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आङो दंफैयो 2 नं लन्थिबारियावहाय जोंनिनो पर्बतजराजों खाथि जायो आरो बे गामिया ओमफ्राय फंबाय निजोमनि हाबा दङ हाबाया थिलेब-लेब ओरैबायदि मोजां जागासिनो दङ हाबाया गिदिरबाबो हाबा फिसाबाबो हाबा दै दा आं एसे एक्सप्लर खालामना देखायनोसै ओमफ्राय हिनजाव गोदानाबो बारा गोजाननि नङा खाथियावनो आरोना मथा-मथि नायखा नुखा लानाया मोजां दै ओरैबायदि गासैखौबो मिन्थिलायजोबखानाय दा आं एसे देखायलांनि ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन दिनैनि हाबाया नै हौवा गोदाना बेनो नै जोंना निजोम ब्रादार ओमफ्राय हिनजावखौथ' खाथिनि लाबाय नोङो एसेलि नायखा नुखा लानायानो मोजां आरोना ओमफ्राय अबाव लोगो मोनजेथिखो नोङो हिनजावखौ लोगो मोननायाबो बैयावनो होनजायो जोंनि इयावनो होनजायो खाथियावनो ने औ ओमफ्राय मथा-मथि बेसेबांसो गोसो थोलायामोन नोंसोर बोसोरसे मास मोननै हाबानि सिगांनो गावसो गोलांग्रोसै आमगुरियाव सिक्किमथ' नङा स्पन्स लाइन थांदोंमोन आमफ्राय बाइकजों थांनाय समावहाय कारजोंहाय सौग्रावलायदों आरो गांलाब गोलायदों एलेंबारिनिफ्राय फैदोंमोन नालाय बे ओमफ्राय आं एसे उनाव नायनानै सालायदोंमोन जेबो जायासै आंनावबो एसे दसेयाबानो हांखौ मोनाखैमोन आरोना थैहाबदों दांसे दसेया इदियानो जाखादों जानाया बाहायगौ दं हाबायाखौनो लोगो मोननायसो नंलामोन बिदिबायदि जायो दै ओंखारनो नाङा हाबानि सिगां मोसौ खुथि दङ बिदाने मैसो खुथि ओरैबायदि गोम दं दै खिन्थु न'खौ लुथ'वाखै टारगेट दं लुनायनि मैसोआथ' बिराद गोबांसै ने नोंसिनिया मैसोआथ' गोबां अयथासार गोबां मैसो खुथि दं ओमफ्राय बेनो मोसौआबो ओरैबायदि गोबांखौनो खुथि दोनजोबदों दा बेबायदि आरोखि ना आं दिन्थिलांबाय थानो एसे नायलांबाय थानो हागोन दायो ओरैहाय नायदो नै हिनजाव गोदान लागोखौहाय बरायनोहाय फुरा रेडि जानानै थाजोबखाबाय ओमफ्राय बिथांमोनहा मोनसे नेम दङनो नै माने आथिं सुयो जाहैदों नै दा बाल्थिं मोननै दोनबाय आरो ओमफ्राय नै बेयो जादों जाहैबाय हिनजाव गोदान लागो आरोना मानो होनना बुङोब्ला हिनजाव गोदाननि बिफाया सानथालि आरो ओमफ्राय बिमाया बर' ओमफ्राय दा बिसिना नेम दङ जाहैबाय दा बेबायदि आरोखि नै सौफैबाय आरोखि नै हिनजाव गोदान लागोआ आरो दा बिदि आरो नै ओमफ्राय आदा सौफैबाय दा माबायदि मोनदों गोसोआखौ गोसोआलाय मोजां औ रंजानाय बायदि औ ओमफ्राय हिनजाव गोदाननि बिफाया मा होनदों सानथालि औ ओमफ्राय हिनजावा बर' जाहैबाय ने औ माने गासैबो इसोरनि जुरि जाहैबाय औ इसोरनि जुरि बायदि मानसिया हाबा जायो दा बिदि आरो खाथियावनो दा ओमफ्राय दा फिसाजोखौ बर'आनो मोनबोफिनबाय औ टिहि बाफ्ला आम सुक्रि जिल बां जमा सुक्रि मिना इया सिम जिल मिना इया हाखु बुनु इया दा बिदि आरो औ मोसानांगौरा डान्स ना माथो आयु नै फैलाबाय आरो इन्टारेस्टल'खालाय हिजौमे एलि जत' हर मिना इया हिजौमे फैबायलै नै ओमफ्राय दा बिथांमोना मोसानोसै मोसानांगौरा दे मोसा लागाव दे डान्स मोसाना हो मोसा बयबो बरिया बे मोसानि औ लागा दे बराय दे रोंनांगोन दे दा नै नायदो हौवा गोदान हिनजाव गोदाना जिरायनानै दंसियो मानो होनना बुङोब्ला जायफोरा हौवा गोदान हिनजाव गोदाननो बोर सारस्रिलांनो गोसो दा सारस्रिलांनो हासिगोन आरो जिरायबाय नै ओमफ्राय बेवहायफोर माबायदि मोनदों गोसोआ गोजोन मोनदों दा दे नै नायनानै लादो हिनजाव गोदाना आखाइखौ माबाबायदो ओरैबायदि इन्ट्रेस्टलै हाबाया दिनैहाय नोङो निजौ दांबोखाबाय मोसानाया दाहाय इउटुबाव नायदो दे औ दा नुनायसोरानो हिनजाव गोदान लागोखौबो नोंथ' माजाद बरायदों नुवाखिसै दा नायदो नोङो दा हिनजाव गोदान लागोआ नैबेयावहाय सारियाव जिरायनानै दंसै नै गासैबो बे हिनजाव गोदान लागो आरो ओमफ्राय माबायदि मोनदों गोसोआखौ
मोजां दा बर'निथ' गोरोंजोबखा ने फाक्का माबायदि मोनदों नानि मोजां मोनदों दा औ अमा बिदै जायोना जाया जायो दा न'आ मय नानि नोंसिना बे सिसुबारियाव ए मा क्लास हाबगासिनो दे मोजां फराय दे दा ओरैहाय नै फुरा लाइनाव दं आरो नै माब्रै आदा मसमिनाया दे ओरैहाय फुरा जिरायनानै दंसै नै ओमफ्राय ओइ नै नुदोंना हिन्जाव गोदाना हौवा गोदाना हिन्जाव गोदान लोगोफोरखौ खुलुमदों आरो ओमफ्राय नै ओरैहाय ओमफ्राय आब'आ बैराथियावसो गोलैदों नामा मेदामाबो दंफैसै नै फाइनालि दन फैदों मेदामा ओमफ्राय माबायदि मोनदों हाबाफ्राव दा दसेनि उनावनो जानोसै ना जाखांखाबाय मेदामा अ आच्छा बिदाय जाथ'वाखै ने दा हिन्जाव गोदाना बेस्थ' थाबाय नालाय ओरैहाय फुरा बिनानावमोना रानगासिनो दं साहा बिदि आरो ओरैहाय नै खुलुमगासिनो दङ दायो हिन्जाव गोदान लागोआ बेबायदिनो बोर सारस्रिलांदों हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाननो नै माने हिन्जाव गोदानखौ बुजायलांबाय आरो हिन्जाव गोदाननि न'खरनिफ्राय दा बिसोरनो नै हिन्जाव गोदाननि न'खरनि बुजायलांबाय আমার বইনিকে কম কোনোবা দিন হাই কাজিয়া ঝগড়া হ'ব অলপ এইফালে এইফালে ক'ব নালাগে দায়িত্ব হ'ব লাগিব আজি দেখ আমি তাত ল'ৰাৰ লগত আহিছে ল'ৰা কোনোবা দিন হাই কাজিয়া লাগিব তোক মাৰিব পিটাব কোন গছাব নালাগিব কোনোবা দিন এনেকৈ কাজিয়া লাগিব মা আছে মাকো মৰম কৰিব লাগিব তাৰ দাদা ভাই আছে তাক মৰম কৰিব লাগিব এতিয়া তুই ইয়াতে মাওটা কৈছে ইয়াতে মৰম কৰিব লাগিব ইয়াত এইফালেতো অকণ নাই সেইফালেতো নাই এখন মা বাবা ইয়াতে হৈছে ইয়াতে যত্ন কৰিব লাগিব মাকে যত্ন কৰিব লাগিব আৰু কিমান পৰিয়াল আছে চব যত্ন কৰিব লাগিব তেন ঘৰটা তোমাৰে হৈছে এখন চব কাঢ়িব লাগিব ৰাখিব লাগিব তেতিয়াও নহয় আৰু কোনোবা দিন আপোনাৰ বুঢ়াটো ক'ৰবাত পৰা আহিব ৰাতি ক'ৰবাত কিবা কাম কৰি আহিব মৰম কৰিব লাগিব যত্ন কৰিব লাগিব কোনোবা দিন ভাত পানী ভালকৈ দিব লাগিব ভাত পানী ভালকৈ দিব লাগিব আৰু জোঁৱাইৰ কথা মতে চলিব লাগিব জোঁৱাইৰ মতন চলিব লাগিব জোঁৱাইটা কি ক'ব এটাই চলিব লাগিব এই কাৰণে আজি বুজাই দিলোঁ আমিতো আজি খায়া গেলোঁ আমিতো যাম সংসাৰটা কমেই খাব আমিতো নাই সেইকাৰণে আজি আমাৰ বেছি দিব না কয়া আমি আমি জনাই दायो गथायनानै होलांनायसै आरो नै पूरा भाल के संसार भावी अपना बेटी बुढ़ी आमार डाঙर बुढ़ी छोड़ी अपनी ভাল মতন কিবা মানে কবি মানে যদি কাম না জানে শিকাই দিবি হ্যাঁ সেটা মানে তেনেকা কৰি সংসার চলাবি হ্যাঁ না জানিব পাৰে কামবিলাক না জানিব পাৰে কিবা কামটো না জানিব পাৰে হয় না নহয় ইয়াত শিকাব লাগিব না ओमफ्राय आदा इयो हिन्जाव गोदाननि मा जायो आबौ बेनि आबौ जायो ओमफ्राय बिफाया फैयाखै बिफाया फैयाखै ए दे बेंगालराव दं अ आच्छा दे बिमाया दं दा बिमाया दंखायो फैयाखै बिमायाथ' फैनो मोना जायो दा बिदि आरो दे थारमाने दायो हिन्जाव गोदान लागोआ थांसिगोन नालाय माने लास्ट दान सोबाय आरो माने बिफाया
सानथालि नालाय ra YouTube, lâu ra YouTube. Mama, jom meh. Apa lah? Untuk moi dia. Ui sung cái này đấy. Macam này saya kasih. दा लोगोफोर अमा फेन्दा हरबाय आरो नै माने अमा फेन्दाखौ सावथालिनि मा होनो माने बुलु फड़ी दिल आच्छा माने अमा फेन्दा हरबाय आरो नै नोंबो गोरों नामा